खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आंनि हादर आंनि हा हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे धेमाजि जिल्लानि जनाय रामधन टिकारी गामि पन्चायतआव हाबाफारि खुंदों। अरुणाचल प्रदेशनि बालिमुगाव 23थि BNSSBआ 502 किल'ग्राम गांजा हमदों। भुटानकुथि सिमलाबारियाव आरोबाव मासे हाग्रानि मैदेरा मोब्लिब तारजों बोजानानै जिउ गोमादों। बाक्सानि सिब्रुबारियाव BTC खुंथाया हानि फोरमानलाइ रानदों। APCCनि मावफुं आफादगिरि कमलकिया पुरकाइस्टआ AIUDFजों लोगो जायैनि थाखाय राहुल गान्धीखौ बाख्नायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हादर नाङैनो खुंफुंनायजों लोगोसे रामधन टिकारी गामि पन्चायतआवबो दिनै आंनि हादर आंनि हा हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव सानजा जनाय जिल्ला परिषदनि सोद्रोमा अतुल पेगुआ बाहागो लायो। गुबुन गुबुन जातिनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव लैहोर फैनानै बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। लोगोसे रामधन टिकारी ओनसोलनि राजा लामायाव खौसे गामि ओनसोलाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि हान्जाजों लामानि हान्जा सुरो। मिथिहोनाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै उदांस्रिनि अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै हादरनि उदांस्रि सोमावसारनायाव जिउ होनाय बिर जोहोलाव जोहोलावजोनि गोसोखांथिनि मुङाव आंनि हादर आंनि हा हाबाफारिखौ लानानै गंफ्रोमबो गामि पन्चायतनि गामि गावनि गोथार मोजोमसे हानि बे हाबाफारिखौ लानाय जादों। उदालगुरि जिल्लाजों नांजाबनाय अरुणाचल प्रदेशनि कामें जिल्ला बालिमुगाव 23थि SSBनि जवानफोरा 502 किल'ग्राम गांजा हमनो हादों। लोगोसेनो सानै सुबुंखौ SSBआ एरेस्ट खालामदों आरो बालिमु पुलिस थानायाव हमनानै मोननाय गांजाजों लोगोसे गथायहैदों। हमजानाय सानै गांजा स्मागलारनि मुङा फारियै उदालगुरि जिल्लानि नेपालपारा गामिनि मिर्गा सुग्रियानि 40 बोसोर आरो उदालगुरि जिल्लानि बाथागावनि टिबुल किसान 30 बोसोर होनानै सिनायथि होदों। बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि बेन्दोंआव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि सिमला बस्तियाव मासे हाग्रानि मैदेरा दुखुनांथावै जिउ जोबनांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिमला बस्ति गामिनि महनलाल तामां मुंनि सासे सुबुङा गावनि माइ आबादाव मोब्लिबनि तार सोंनानै दोनदोंमोन। हरनि खमैबो 2 रिंगायाव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मासे बुन्दि मैदेरा माइ आबादाव हाबनो नाजानाय समावनो मोब्लिब तार सोंनानै दोननायाव सर्ट जानानै दुखुनांथावै थैनायखौ गोबानानै लानांगौ जायो। गामिनि रायजोफ्रा बुंथिनाय बायदिब्ला मोब्लिब तारखौ बोखारनो बुंदोंमोनब्लाबो महनलाल तामाङा खोनासङालासेनो सोंनानै दोनदोंमोन। जायनि जाहोनाव मासे हाग्रानि बुन्दि मैदेरा जिउ फोजोबनानै लानो गोनां जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनानै हाग्रा बिफाननि बिफानारिफ्रा जायगायाव खौरां लाहैयो आरो हाग्रा बिफाननि सोद्रोमाफ्रा महनलाल तामांखौ खानाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि 13 दिसेम्बरनि आयेन बायदियै मंगलबारखालि थागिबि सुबुंफोरनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमा सिब्रुबारि आरो फांग्रिकुसि FRCनि बेन्दोंआव थानाय हा गैजायै सुबुंफोरनो BTC सोरखारा हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सा 386 नखरनो BTC सोरखारनि हाग्रा बिफान आरो लेन्ड आरो रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हानि फोरमानलाइफोरखौ राननानै होदों। बे हानि फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव गासै 3,000सो बिगा हाफोरखौ राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव BTC सोरखारनि मावफुं सोद्रोमाफोर फारियै राकेश ब्रह्म, घनश्याम दास, गौतम दास, धनन्जय बसुमतारिमोनजों लोगोसे UPPL, BJP, JSP दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गोदानै दाजानाय इन्डिया मुंनि राजनीतिक जथाय दोलोआ AIUDFखौ लोगोआव लाफायाजासे फैगौ लकसभा आरो बिधान सभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ आसामाव हारसिङैनो गसंगोन होननानै आसाम प्रदेश कंग्रेस दोलोआ मिरु कंग्रेसखौ खावलायनाय बायदिनो राहुल गान्धीआ AIUDFनि आर'जलाइखौ नाजावैनि थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि मावफुं आफादगिरि कमलकिया पुरकाइस्टआ गोजोननाय फोरमायदों आरो राहुल गान्धीखौ साबायखर होदों। मानो होनोब्ला आसामाव AIUDF दोलोआ BJPनि जानानै खामानि मावगासिनो आरो सिङाव स्रोदै गोरोबलायनाय दं होननानै कमलकिया पुरकाइस्टआ अजद होदों। कमलकिया पुरकाइस्टनि बे अजदखौ कंग्रेस दोलोनि गागि दैदेनगिरि राणा ग'स्वामीआबो हेफाजाब होदों।
अदेबानि AIUDF दोलोआ आथिखालाव गोदानै दाफुंजानाय इन्डिया जथाय दोलोआव हाबफानो दासिमबो नाजागासिनो दं होननानै इसिङारि सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।